नों आरो आं सोदोबफोरा फारियै गोमालांबाय। बारफैलिया फागुननि जावलियाफोरा, रिंखांफैलिया गोरान बिलाइफोरा। फैयोमोन नों निजोम बुब्लिनि लांगोना मोखाङाव, जारौ फाइलि मिनि खैरो मोखांजों खानाय थफायाव बिबार थुफबना। जेरबायाव गोथां गाबनि दख'ना रेगे रेगांनि फारसाजों बरायो गोरबो आलारि गोसो थोनायनि आमथा आमथा सिमांफोरा। खालामफैयो आंखौ जावलिया जौमोन बैसोनि दुंहाव थैजों रंजालि गोसो नोंनि। बेरखांफैयो गोरबो इसिङाव रंगिना संगिना सिमांफोरा। सुजुनानै दोनबाय बिखायाव सुनानै दोनबाय बिखायाव बिरबायबाय जोमैनि गेजेराव नोंनि गांखं फुवारना। निरिबिलि हरनि समाव नोंनि रैसुमै गारांजों रिंखांनाय देंखोआ रिंखांलिया, नाथाय आं खोनानो सांग्रेमानि गाबनायखौ। बै लामाजों आं दाबो थाबायो जाय लामाजों नों थाबायोमोन। बै देंखोखौ आं दाबो सुयो जाय देंखोखौ सुयोब्ला नों मिलौहाबनाय गारांजों गोसो थोनायनि गोदै मेथाइ रोजाबोमोन। गोजोन्थों। खन्थाइ सोमजिबाय। खन्थाइ रायखांदों। बे खन्थाइनि मुङा जाबाय दा बुब्लिफोरा गेजेर नङा। नैबे आंनि हान्थिनाय गोजोननि मोनसे लामाया दा उदां नङा, दा स्रां नङा। मानोना बैफोर लामाफोरा दा सियाल फेसानि निंग्रायनाय आरो जंफार जंफार रजनजों हेब्रेना दोननाय खैफोदनि इसाराजों हरखाब इसोरनि फाव फान्दायनायनि सोलो। जाय फाव फान्दायनाय सोलोफोराव दान्दिसेनि आब्रुथि गैयि बायदिसिना फावनि मुहिमाजों लांदां गुवार फैसालियाव आमाय जुमाय गेलेनायजों रंगिना आबिरनि जावरिबोनाय मोनफ्रोमबो समायसारनाय बुब्लियाव सेबलाब बोदलाब इनाय बानाय मिथिस्लाबै थिर गैयै जोमैफोर बायदि सोखो मोखौ रायग्लांना जिउनि सुदेम दैमुखौ सिमां मोगथां बुजिस्लाबै जावरिफैनानै मोजोमसे लाखुमाना दोननाय हादुंगारि थांखिखौ होसो होसो खाफालनि रेखाखौ मिथिस्लाबै सानबोलावनि थि सम थिननायाव गोजा सिन्दुरनि गाबजों रंगिना संगिना देलायनानै ओंखारनाय गाब गानफब जोमफब गहेनानि जोंलावरिफोरखौ दानखोमसि हर गेजेराव सुनि बानि गोमसारफैना गोजांस्रिव बारुखा बारफैनानै जाख्रिसे अखानि दैजों लोमसाफैना सुस्रांलांबाय नों गाब गाबफबनाय गासै महरफोरखौ अरायनि थाखाय लैथोनि गुवार बिखायाव। आय' हाबाब मा एफाग्राब दानसुनिया अन्थाइ बिखा दिनै बुब्लिफोरा गोरबोनि अंग्रानसे हाबिलाजों रिजि रिजि साजायनाय सिमलिनि गोजा बिबारफोरजों सुजुनाय मालानि गोथाराथै गोसो नेवसिनानै गुफुर खसाबनि दौबाजों सान हर सानफ्रोमबो रथ' रथ' गबोनाय मेगननि मोदैफोरखौ हुगारदों अरायबो जिउ जोबजासिम। बेखायनो बे जिउआव आंनि थाखाय दा बुब्लिफोरा गेजेर नङा। खन्थाइ एसेनोसै।